chini bagai phikung phatiri bujaka jelo ma thangka nog nukhum kama onek borokni मालूम पांडांका सिलाई निशोबा तो सारा तीरपुरा न खबिनो एका जों जे लोकेशन को खायो अब ता एलाका न तये प्रथम जों डिस्ट्रिक्ट वाइज खाया एकाय तारपरे का ताबु खायनि ब्लक भित्ति खायो का गामा आम चाइनि बर खाना मुजुफोर थांगै मैया एका बर न ताबु मालायै जाते का ओ स्कीम बर न रिमानानि आबन बागै बर मालायनानि बागै जे बर अमति पान्दा खायो मालायना पान्दा पेला पान्दा के साल कलमा सिलाइबाय जबा खालायफ्रो बर चिनि बर न सुबा माने दङ माइचारि माने दङ लामा फुनुमा दङ पुलिस बाय रंजाना कातिरि माने दङ एकाय रांखोसेरि सुबा माने दङ कमति सुबा नै बर रुबाय न जों मालायना पान्दा खाय दङ ग मालायना पान्दा सिंथि के साल कलमा जों जे मालाय एमलाय दङ माने खाने को खालायनाय आ खाने को जों खालायनाय सुबाका दिनै लेफुंगा ब्लगाव जों अमनो कायसा मालायना पान्दा खायका अ आमसायनि गोबां मा लेफुंगा गामसा गुफुरा टिंकां दिनै याव बिसरन दिनै गोबां आमसायनि न'खरावबो जों दिनै मालायका गोबां बर' खायदा दिनै बर'ला सारांजाक बायसा एबा बर'नो बजों जिनो स्किम लिनानै बागै जों दिनै बर'नो साफा सारो स्किम नि तुइ बजारा जे ताबो जे नर जे माया खायदोंमोन ओ जे नर गेटार रंल गाखे बर' बाक्सा जे सायदोंमोन माने दल कालायका ओ एने टिम कालाय एदि माने आबोले माने कुकुइ जे कालाय दं ना कालाया बुदिहाय अमो तक्का गनि कबिया दिल्लीव साइन থাকে এটিতেপ তে এনএলতে দুইটা সংগঠন থাকে এনএলতে একটা সংগঠন এটিতেপ আলাদা সংগঠন এনএলতে বরং মালায়না পান্ডা বরংনি বরং বরং খাयो এটিতেম খালাयो बुंनि पान्दा बरनि तैता कब खाइले तो कुनु बाजाया कारण आरो तो दुइटा संगठननि मुंटगो फुस्टिबो गाय आरो निनि जे कमाबो एकटबो आबोन सुजा दङ के सुद्रां अ मालायमा पान्दानि बिसिंखौ एटिते बिनि जे नखरबाय आगियो ससुबा तो खाइलेका मालायलेका बन सुबाका बरबन मालाय एबा आबोन बिसिं सारो दलका लायन मिटिं खाइलेदेनि न जे बर' सुमारिका जों सुंदैनायनि सायाव न जे स्किम माने आलादा आलादा दल खायदा स्किम आलादा आलादा खायदा मानो के बिसिं माइते आहे रखसुदा दा आबो आलादा स्किम या गभर्नमेन्ट कायसान स्किम न गाव स्किम नि बिसिं तिन जों रिनाय अब जानजन बर एनएलपि बो स्किम न बर पाब्लिक न न बर नानो एटा एटिए बो स्किम सामि रिन अब तो जानजन अब निनि मनिटरिं कमिटि ने जॉइंट वर्किंग कमिटि बो अब सान लायजनाय आबन बागिन एप्रुव नायता बे दबो एटिए नि बखान के बर कायसा स्किम नि बागे बर नखरनो फर्म दिबो बर काबो बा बो गमला खायो रिना नाय दं गभर्नमेन्ट खान साबमिट खाना नाय दं गाबोन बाकी कमालाय ना पाना और कागरायनानै बा जार जार आलादा आबो को बर काम स्किम नि नाम बर खायना एकाय एटिए काम स्किम नखरनो नाम बर खायना हम जार जार को दं गाबोन ঠিক আছে हायो सिनि अ लेफुंगा गामसा गुफुरा अबिसरन गोबां मायांगो तै गोबां मा गामि दं अ गामिनि